थांनो नागिरदों नों गिर्जायाव गामियाव सोरनि गिर्जायाव आबै सना आइयाव नोंनो नोंनि मुंखौ गाबज्रिनो थाखाय जोंनो आरोबाव बेबायदि मोजां खाबुखौ हरबाय बेनिखायनो आफा नाथाय नोंनि सिगाङाव आङो आंनि गोसोनि साननाय आरो मावनाय रायनो थाबायनायजों नोंनि जिउआव खालामबाय जोंहा गिर्जा गनानै बायह्रायाव टट'आव जिरायनानै थाबाय खर' होथेबाय गावहा मा गोलैगोन नै नोंखौसो नुबाय आं गिर्जाखौ खेबदोंमोन ना चार्चखौ गामिनि गिर्जा बियो सुन्द्रि जरा गामिनि सराइबिल सुन्द्रि जरा गोदान Mami, mama खालामो नो Winter. बे उन्दु दे कुसुगाव थांनो नामा सोंलाय मा जागौमोनलाय नों साहा लोंगोन दा अबाव थाङो न'आव थांफिनगासिनो दा जि बाज्ल'बाय नै समखौ जोब्बाय कुसुगावनिफ्राय बास गाखोनोसै आखायानो मावजोब्बाय नै मामियानो टट' गाखोनाया मारै जिरायदों नालाय कुसुगावसिम टट' गाखोबाय बेवहाय कुसुगाव दखानाव साहा लोङो नालाय दायो नायनो मोजां मोननाय नंला आखाइया मावजोब्बायना भिडिअ बाज्ल'जोब्बाय